खुबियाव बुरिया गासै खुबियाव एम्बुआ दाउफोरनि खर'आव बायनायाव थाइगिराव बाय थाइगिर गोमोनाव बायो बेनो थाइगिर गोमोना मैनाव सिरि देरबायनो ओमफ्राय मैया खारै खारै जिबुन लान्जायखौ थाब गासैबायनो ओमफ्राय मिटिं खालामजोबायनो आंनि लान्जायखौ मानो गासैनाय लान्जायाव हरफिनबायनो आंथ' गासै होननानै गासैखौ बे थाइगिर फिथाइयानो आंखौ आंनि खर'आव सिरिदेरनानै आङो खालामनानै लान्जायखौ गासैफ्रांदों होननानै बुंबायनो ओमफ्राय दाना थां बे थाइगिर फिथाइखौ लिंहरदों आं बायनो ओइ थाइगिर मोनो बिनि खर'आव सिरिदेरना आंथ' सिरिदेरनो होननानै सिरिदेराखैना बे दाउआनो आंनि खर'आव बानायाव बे दाउआनो आंनि खर'आव बानायाव आं गिनानै बिनि खर'आव सिरिदेरफ्लांदों होननानै बुंबायनो ओमफ्राय दाउब'खौ लिंहरलायबायनो ओइ दाउब' नों मानो बिनि खर'आव बानाय आंथ' बानो होननानै बेयाखैना बे एम्बुआनो आंनि खर'आव बानानै आं गिनानै बिरनानै नोंनि खर'आव बाब्रांदों होनबायनो थां बे एम्बुखौ लिंहरदों होनबायनो ओइ एम्बु नों मानो बिनि खर'आव बानाय आंथ' बानो होननानै बेयाखैना बे बोराय बुरियानो आंखौ खास'फिनो आं बिनि खर'आव बायफ्लांदोंमोन थां बे बोराय बुरिखौ लिंहरदों ओइ बोराय बुरि नों मानो बेखौ खासिजों खुबैनाय आंथ' खुबैनो होननानै खुबैयाखैना बे एम्बुआनो बोराय बुरिनि खिबु खाख्राब होननायाव आं रागा जोंनानै बेखौ खासिजों खुबैदों होनबायनो ओमफ्राय मैथाबो गायगासिनो मैथा गायनांनायनि रागा जोंखानायनि सान्दुं गोसायाव ओमफ्राय दाना एम्बुआ एबं होननानै गाबबाय थानायाव थाइगिर फिथाइया एम्बुनि लान्जायनि सिदा दंमोन ओमफ्राय अन्थाइजों खुबैनायाव थाइगिर फिथाइया सिरिदेरनानै एम्बु लान्जाया थबस्र' जदोंनो ओमफ्राय बिनि उनावनो एम्बु लान्जाया गोरलैयावल' लान्जाय दं देरबाथाय जोब्बाय